लागाव नै लोगोफोर आंना नै बे भिडिअआ माने 6,32,000 भिउस फैदों आरोना फेसबुकआव बेनिफ्राय नैबे भिडिअआ 7 लाख बेसेबांबा भिउस फैदों दा फेसबुकआवहाय बेसेबां डलार जायो आं नोंथांमोननो देखायगासिनो दं नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांबाय था आरोना दा आङो ब्लग बानायनो सानदों नै खुसेंग्रा जावहैनो नागिरदों बयाम लाखाबाय बिनिफ्राय खदाल लाखाबाय बिनिफ्राय खन्था लाखाबाय जावख'नो थाखाय नैबे नुहुरनाया जोंनि न' आरो ओमफ्राय बिनि ओरै सानजाहा माने खुसेंग्रा जावहैनो नागिरदों दाख्लै नोंथांमोननो आं ब्लगनि गेजेरजों खुसेंग्रा जावनायखौ देखायखाबाय दा दिनै खनसे सेकेन्ड टाइम जावनोसैलाय आरो एसे गिदिर गिदिरसिन जासिनबाय खोमा नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ डलारखौ मिन्थिनो थाखाय आरोना ओमफ्राय लोगोफोर जायगायावथ' सफैबाय नै नायदो लागाव लांदांसो ओमफ्राय मोनसे खोथा माने फेसबुकनिफ्राय सोर सोर बेसेबां खामायखो खोन्थाहरलाय इउटुबनिफ्राय बेसेबां फैसा खामायखो खोन्थाहरलाय दे लोगोफोर आं दा नै जावनोसै याव हे नै मोनहांबाय मासे नै मासे मोनहांबाय बनि लोगोफोर दाबादियाव बेसे गिदिर जायो ओमफ्राय नै माने खदालथाम खदालब्रै जावबानो मोनो आरो बारा खस्थ' नङा बयामाव ट्रोप बास सेकेन्ड टाइम मोनलायबाय नै बेवहायनो दं हैद सोला माबार बारन देखो हैद बोरै मानै जाबाय दाबादियाव माने गां रज'हांबाय आरोना नैलाय बरिया ना लोगोफोर एबारना एसे देरसिनथार आयै गबायसो नै बेनाबो गाङा माने रज'हांबाय आरोना बे गिदिरसिन दा खुसेंग्राखौ जानोबा दाबादियावनो जानांगौ मानो होनब्ला दाबादियावहाय माने एसे देरफुनाय नालाय बेनिफ्राय बारा गिदिर जायोबा माने प्लास्टिक बायदिसो जायो आरोना बे मोदोमा बडिया ओंखायनो दाबादियावसो मोजां जावनोब्ला दाबादियावनो जावनांगौ बारा गोथौबो थाङा आरोना मेंलायलायबाय लोगोफोर जावै जावै नोगोद मेंबाय आरो नै फुरा हाखर खालामजोब्बाय ओमफ्राय खुसेंग्राया नै मासे गिदिर मोनबाय आरो ओमफ्राय र' बेखौ बयेमाव सोनोसै बेसे बुरजा जाखो आया बारगोन नै ओमफ्राय आंजों लोगोसे दङ फुलुं मा खबर मोजां आं खुसेंग्रा जावनायखौ नायफैबाय आरोना जा मोजां सोरखौ नेदों होन्दोंमोनलाय जोंसारखौ नेदोंमोन आं आदसा माने जोंसारखौ ब्रड होनबासो सिनायो आंनि इउटुब चेनेलाव मोदोम गिदिर नालाय ओमफ्राय बर्थमान मोजाङानो खबर औ ओमफ्राय मारै खामानियाव थांदोंमोन फैबाय दा सुथि जानानै एसे बेरायग्लांदों औ दे होमबा मोजांबालाय मोजांसै खुसेंग्राखौ मोजां मोनगोन ना मोना नों मोनो इन्टारेस्ट आङो गावनावहाय खापसे बिबाय आङो गैयानो जौ गोरानजों बरिया जागौमोन ना बे बाथोन देनानै जानोना मिलौलायो औ दा जावबावगोन ओमफ्राय जावनायखौ देखायथ'ला आं दहाय माखासे खोथा होनदोंमोन ना बेखौ रायलायनोसै एबार र' एसे माबेसे मोनबावो जिखुनु जाया लोगोफोर दा माने जावखांनानै फैबाय बेसे बुरजा मोनखो नायग्रोदो नै र' बोरै लागाव माबसे जाखोथाय थैलायलायबायसो नामा माखासे अरलायनानै थैखो ना माखो ना होथेनाय नै गुदुङानो दंखायो थैबावबाय अरलायनानै थैदों बे दाबो ओमफ्राय खोन्थानोसै दे लोगोफोर जाय नोंथांमोनहा जोबजासिम नायदों आं लांथियायोबाबो देखायनोसै थारमाने इउटुबावहाय आङो बे दा दहाय सिगाङाव खोन्थायाखै होनबा बेखौहाय हंगारदोंमोन आङो बेवहाय बेसेबां फैदों 16K बे 16K आवहाय बेसेबां मोनदों नै नायदो आं नोंथांमोननो खोन्थानोसै $4 मोनदों आरो दा बेबायदिनो फेसबुकआवहाय फैनोसै एबार फेसबुकआवहाय नोंथांमोननिब्ला बेसेबां मोनथावथाव 6 लाख भिउसआवहाय बेसेबां मोनथावथाव 7 लाख भिउसआवहाय बेसेबां मोनथावथाव खोन्थाहरगोनलाय दे आं खोन्थागोन खिन्थु माने ओरैबादि जाबाय घटनाया माने आंना कन्टेन्ट मनेटाइजेसनानो अन जायाखै एड्स अन रिलानो अन जायाखै आरो माने आं नोंथांमोननो ओरैनो खोन्थाबाय आरो माने बेबादि भिउस फैयोब्ला गोगोम थाखा मोनसिगौमोन इउटुबावहायथ' रिचआ माने इमप्रेसना बिराद खम नैबे बे भिडिअआ इउटुबावहाय 1 लाखसोल' रिच फैदों आरो बेवहाय 16,000 जनल' मानसि नायदों ओमफ्राय फेसबुकआवहाय बेबा बेसेबां रिचआव सहैखो इमप्रेसनाव बेसेबां सहैखो मिथिला बेवहाय माने
6 लाख फैदोंब्ला बिदिनो 1 मिलियनफ्राव सहैदोंमोन खोमा 1 मिलियनफोर मानसिफोरना सहैनानै ओमफ्राय 6 लाख मानसिया नायबाय ओमफ्राय बेवहाय बेसेबां फैसा मोनथावथाव आंनाबो मनिटाइजेसन अन जायाखैलै लोगोफोर खालि स्टाराल' अन जादों दा आं नोंथांमोननो लास्टआव खोन्थाबाय आंना मनिटाइजेसन अन जायाखै लोगोफोर खालि स्टारल' अन जादों कन्टेन्ट मनिटाइजेसन मारै मारै बानायो रिल्स हंगारबाय थानांगौ ना लं भिडिअ हंगारबाय थानांगौ जाय नोंथांमोना फैसा खामायखानाय फेसबुकनिफ्राय एक्सपिरियेन्स मोनखानाय नोंथांमोना अनना खोन्थाहरबानो जाबाय लागाव नै बेवहाय 25टा दं आरोना आरो दंबावोसो नै बयेम सिङावहाय माबासो दंबावो दा आङो बेखौ सायना लागानोसै ओमफ्राय नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा दै थगायदों होननानै माने आङो इउटुबनिखौ खोन्थाबाय आरो नै लोगोफोर जोंना दा बिमाया माने खुसेंग्रा बाथोनखौ देबाय लागाव बरिया गोथाव जाखाबाय माथो जाखो ओमफ्राय खोन्थानायनि दाय जाबावबाय लागावसै बाथोन लागाव नै लाजोबखानोसैलां एसे र' गोथावब्रा ना खुसेंग्रा बाथोना जौ गोरान बा बरिया जाबायमोन सोरबा जानो लुबैबाय बेयो खुसेंग्रा बाथोन होननायखाय भिडिअखौ बेखिनियाव फोजोबनोसै दे लोगोफोर दिनै ना जानला मोनला आवसावबाय फोसो जाबाय गाबोन नेक्स्टआवहाय माने दाङाइगाव थांनो नागिरदों हाबायाव सोरखौ लोगो मोनो सोरबा सिनायनाय दंबा आं बेखौ भिडिअ खालामगोन नोंथांमोना कमेन्ट खालामहर दे लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय